जोंनि बर' हारिफोरा बेसेबां आलाय सिलाय गोदाव सोराव। बेनि थाखाय आं इसोरनि सेराव सोरांबानो आं इसोरनियाव आर्थना खालामो, नायफिनहरदो आफा बोराइ बाथौ, जोंखौ आलाय सिलाय खालामनो नांलिया होननानै खौसेयाव जोंखौ लाबो। जोंनि बर' हारिनि थाखाय जौगालांथों जौगालांथों होननानै बोर सारस्रि हर आफा, बोर सारस्रि हर। जायनो साफा सानै लेखा फरा बिद्दा नाजालांदों बेनो जौगालांथों होननानै बोर सारस्रि। लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर आङो नै जोंहा टुमटुमजो माने दारागाव मोनफैबाय। ओमफ्राय दारागाव गोबां मानसिया फैयो बेरायनो दुगैनो। बेनिफ्राय बे दुगैनाय सेरावनो राइट साइडआव एसएसबि केम्पनि राइट साइडआव मोनसे आइनि मन्दिर दोङो। बे आइया जोंनिथिंनिमोन। गोदोनो जेब्ला दारागावआ बे दारागावआव माने एन्जर लामा बायदि साइकेल गंसेल' हाबजायोमोन, बे जंगल गोजामोन, अब्लानो बे आइया बेयाव खारना थाफैनाय हाजो खर'आव। बेनिफ्राय आइया बेयाव मन्दिर बानायनानै आइया बेयाव थायो। बेनिफ्राय सोरबाफोर दारागावआव फैयोब्ला दुगैनो फैनायजों लोगोसे बेरायनो फैनायजों लोगोसे माने आइनियाव खुलुम जालांगोन बे मन्दिराव। लोगोफोर बेनिफ्राय सोरबाफोर फैनानै आइनो माबा मोनसे मदद होनो हागोन, माने धुप थाव लाना फैनानै माने आइजों माने मोजाङै भगबानखौ फुजिनायजों लोगोसे दुगैनानै बेरायनानैबो थांनो हागोन लोगोफोर। बेनिफ्राय दा नै दाख्लै दारागावआव बार बारदोंमोन लोगोफोर, बायजोबलांबाय। बेनिफ्राय आइयाथ' बै मन्दिरनि सेरावनो थायो लोगोफोर। देखायगासिनो दं लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दाखालिनि बारजों बायजोबलांबायना बे लोगोफोर, माने दाखालि बावै बार बारनानै बे अबस्था जालांबाय। ओम सान्थि आफा बोराइ बाथौ गुरु, नोंनो बयनिबो सिख्ला गेजेराव सिजौ महरै जिरायनानै थायो। गासैबो न'खर न'खरि नोंनि आखायावनो दङ आफा। गथ' गथाय फिसा फिसौ गासैबो नोंनि आखायावनो दङ आफा। गासैबो नोंनि आखाइनि धन दौलत मनिसनो सारस्रिनानै नों होदों आफा इसोर गुरु। दहाय माबाफोर भुल गोरोन्थि जायोब्ला निमाहा होनांगोन आफा इसोर गुरुखौहाय। बयनिबो सिख्ला सिजौ गुदियाव जिरायनानै नों बयनिबो बावथायफोरखौ आजावनानै लानांगोन आफा बोराइ बाथौ। नोंनिनो गासैबो फिसा आफा बोराइ बाथौ। बे मुलुग संसारनि नोंनो गाहाय बिगोमा आइ माइनाव बोराइ माइनाव बोराइ आफा बोराइ बाथौ इसोर गुरु। सान अखाफोर नोंनो आफा न'खरनि गाहाय बिगोमा। नों गैयाबा जोङो थांनानै थानो हाया। अराय सम नोंनि अननायखौ जोंनो नांगौ आफा। अराय सम नोंनि बोर बांसा जोंनो नांगौ। बोर सारस्रि हर आफा। बे मुलुगाव बयनिबो थाखाय नों बोर सारस्रि हर आफा। जोंनि गासै सुबुं माहारियानो थांनानै थाथों। गासै बावनाय थिनाय नों आफा बोराइ बाथौआ नाजावनानै लानानै नों बयनिबो थाखाय बोर सारस्रि हरनांगोन आफा। थैस' थांस' जोनोम नोंनि आखायाव आफा। दिनै साननि हरनि मोनानि अराय सम नोंनि अननायखौ नांगौ आफा। नोंनि अननाय गैयाबा मनिस माहारिफोरा आलाय सिलाय गोदाव सोराव आफा बोराइ बाथौ। आइ माइनाव बुरै माइनाव बोराइ आइ बिस्वहरि गासैबो सान्थि जानांगोन। गासैबो बयनिबो न'खर न'खथिखौ नोंसोर नायनांगोन नेनांगोन। गथ' गथाय जोनोम थैस' थांस' नोंसोरो नायनांगोन आफा। अरायबो नोंसोरनि अननाय नांगौ आफा, अननाय नांगौ। नोंसोरनि अननाय बोर बांसा गैयाबा जों गासै सुबुङानो आलाय सिलाय गोदाव सोराव आफा बोराइ बाथौ। नाहरनांगोन नोंनि गोथार मेगनजों गोथार आखाइजों बोर सारस्रि हर आफा। बोर सारस्रि हर। अराय सम आलो गोजोनै थाथों होननानै बोर साबस्रिलां आफा। नोंनि अननाय मोजोमसे अराय सम नांगौ आफा, अराय सम नांगौ।
दिनै नों गैयाब्ला न'खरा आलाय सिलाय गासै सुबुङानो गोदाव सोराव आफा जोंखौ नाहरदो नोंनि गोथार मेगनजों बोर सारस्रि हरदो नोंनि आखाइ गोथारजों आफा दहाय आफा इसोर गुरु दहाय थैस' थांस' जोनोम नोंनो नेयो आफा नोंनो लाङो नोंनो लाबोयो नोंनो धन दलर नोंनो हरो आफा नोंनि बोर नङाब्ला मनुष्या मावब्लाबो दांब्लाबो मावनानै गोनां गोथों जानो हाया आफा नोंनि अननाय थायोब्लासो मुलुगा सोरांलाङो आफा गोजोननाय मोनो आफा इसोर गुरु नों नङाब्ला जों संसाराव थांनानै थाया साननि मोनानि नोंनो जोंखौ नेनानै थायो गासै गथ' गथाय धन दलर गासैबो नोंनो साबस्रि हरो आफा दहाय जों मनुष्य सुबुङासो नोंखौ अननो रोङाखै सिबिनो रोङाखै आफा थेवब्लाबो नों जोंखौ नेनानै दङ नायनानै दङ जेब्लायबो नोंनि नायनायावसो मुलुग संसाराबो थांनानै थादों आफा इसोर गुरु गखाय सोरगोनि बोराइ बाथौ सान अखाफोर हाजो हाला दैमा दैसा दै अर गासिबो नों आइ इसोर जों थांनानै दङ नोंनि अननायाव बे बैसोमुथि बिखायाव जिरायनानै आफा जोंखौ आलो गोजोनै बोर सारस्रि हर आफा जोंनि बर' हारिया आलो गोजोनैनो बे आफा बोराइ बाथौखौबो बै उजिगासेयाव मोनहैफिनथोंसै आलो गोजोन जों थांनानै थाथों आफा जोंनि बर' हारिया खौसेयाव गासिबो थाथोंसै खौसेयाव थायोब्ला इनायनो गोजोननाय मोनो आफा बोराइ बाथौ बोर सारस्रि हर जोंनो अननाय नांगौ आफा जों बर' हारिनो गासैबो अननाय नांगौ आफा थैस' थांस' जोनोम जोंनि बर' हारिया नोंनि आखायावनो दंसै आफा बे जोंनि खोमसि हादोरा सोरांलांथोंसै गासैबो खौसेयाव अनलायनायाव फैथोंसै आफा नोंनि सेराव आं अननाय बिहरो गासै सुबुंनि थाखाय आं नोंनियाव मोजोमसे अननाय बिहरो आफा जोंनि बर' हारिया जाहाथे आलाय सिलाय गोदाव सोराव दाजाथों होननानै आफा जोनोम थैस' थांस' नोंनि अननायखौ जेब्लायबो नागिरो आफा नोंनि अननाय गैयाबा गासै सुबुङानो आलाय सिलाय दहाय आफा निमाहा होनांगोन बावनायाव थेनायाव होनायाव भुल गोरोन्थिफोर जायोब्ला जोंनि बर' हारि सुबुंखौ नों निमाहा होनांगोन आफा निमाहा होनांगोन दिनै आं हारसिं न'खरनिल' नङा गासै सुबुं मुलुग हारिनि थाखाय आं बे बाथौखौ सिबिलांदों गावनि होननानै सिबियाखै जोंनि बर' हारिनि थाखाय गाबखौ हरो गसाइनियाव जोंनि बर' हारिफोरा बेसेबां आलाय सिलाय गोदाव सोराव बेनि थाखाय आं इसोरनि सेराव सोरांबानो आं इसोरनियाव आर्थना खालामो नायफिनहरदो आफा बोराइ बाथौ जोंखौ आलाय सिलाय खालामनो नांलिया होननानै खौसेयाव जोंखौ लाबोफिनदो आफा दहाय गुरु बोर सारस्रि हरदो नोङो बोर सारस्रि हरदो जोंनि बर' हारिनि थाखाय जौगालांथों होननानै बोर सारस्रि हर आफा बोर सारस्रि हर जायनो साफा सानै लेखा फरा बिद्दा नाजालांदों बेनो जौगालांथों होननानै बोर सारस्रि हर आइ माइनाव बिमा सान अखाफोर हाजो हाला दैमा दैसा आइ बैसोमुथि बिखायाव जिरायनानै दङ गासैनियावबो जों
निमाहा बिहरो जोंनि बर'नि गेजेराव आलाय सिलाय दाखालाम जौगालांथों होननानै बोर सारस्रिहर गियान बिद्या गासैखौबो नि थाखाय नांथाबनानै दंसै आफा गासै सुबुङानो आफा इसोर